हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों लोगोफोर। दा आं बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन। दा आङो नैबे जिनिसखौहाय दाखालिनिफ्रायनो ससियेल मिडियायावहाय गोसारनाय नुगासिनो आरो दासिम बे ससियेल मिडियायावहाय गोसारगासिनो दङ। दा जोंहा दाखालि 16 फेब्रुवारियाव बि5नि नेरसोन बर' बे बिथांखौहाय नंखायनिहाय इउपिपिएलआव हाबगोन बा जगदान जागोन होननानै बिथांमोना नंखाय रादाबनि गेजेरजों फोसावना होदों। दा बियो नंखायसो जाहैबाय। दा बेवहाय जोंहा नेरसोन बर'खौहाय 16 फेब्रुवारियावहाय बहाय इउपिपिएलआव जगदान जागोन होननानैहाय जोंहा दाखालि बड'लेण्ड रादाबा फोसावना होदोंमोन। दा दिनैहाय बेफोरबायदि नंखाय रादाबखौ मानो फोसावो? दिनैहाय बियो नंखाय जाहैदों। दा जोंहा बेवहाय नेरसोन बर'नि फंबाय बे बिथाङा जोंहा फारि फारि बुंना होदों फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोना नायनो हागोन। आं दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो बे बुंनायखौ खिन्थाग्रोयैनि सिगां आं नैबे मोनसेल' खोथाखौ बुंनो नागिरदों। दा जोंहा बेवहाय मारैहाय बेबायदि नंथारै खोथाखौ दिनै माने बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फोसावनानै होगोन नङा होमबा लोगोफोर? दा बेयो साननो गोनां। दा दिनैहाय बेवहाय मैयानि गेजेरावबो जोंहा बुंना होखाबाय नेरसोन बर'आ। दा आं मालानि समावहाय आं इउपिपिएलआव जगदान जागोन आं माला बुङा। दा खाम्फा बरगयारि बे बिथांखौबो जोंहा मैया बुंखादों क्लियारिफिकेसन होनायजों लोगोसे। दा बियो इउपिपिएलआव जगदान जाया बा जयेन जाया, आङो बिपिएफआवनो थागोन बे खोथाखौ बुंना होदों जोंहा मैया नेरसोन बर' बिथाङा। दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। दा जोंहा बिनि एसे उनावनो जोंहा दा बे नेरसोन बर'नि फंबाया बुंदों जाहैबाय फेसबुक पेजनि गेजेरावहाय लिरनानै फोसावना होदों बे बिथाङा। दिनै नंखाय रादाब फोसावनायनि थाखाय बेखौहाय मा लिरनानै होदों फेसबुक पेजनि गेजेरजों नोंथांमोना फरायनानै लानो हागोन। दा आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों नैबे फेसबुक पेजआवहाय मा लिरनानै खावलायहरदों बड'लेण्ड रादाबनिसिम। दा नोंथांमोना नायनानै लादो। हेल' बड'लेण्ड रादाब, आं बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'नि फंबाय बुंदों। नोंथांमोना बबे समनिफ्राय मोननानै आदानि सोमोन्दै बिदि रादाब फोसावनो मोनखो? बिथाङाथ' दिनैसिम इउपिपिएल हान्जायाव 16 फेब्रुवारियाव हाबगोन होननानै बुङाखै। सोरनिफ्राय मोननानै बिदि जानला मोनला बानसावदों? गोख्रैनो गाबोन 12 रिंगानि गेजेराव क्लियारिफिकेसन होनानै निमाहा बिनांगौ। नोंथांमोननि बिदि नंखाय रादाब फोसावनायनि सायाव मानहानि केस होनाय जागोन। गोजोन्थों। दा जोङो नंखाय फोसावनाय रादाबखौ जोङो नुबाय नङा होमबा लोगो नोंथांमोन? बा आं फरायथिना होबाय बा नोंथांमोनाबो फरायलांबाय बा खोनासंलांबाय। दा बेवहाय जोंहा माखासे जोंनि बड'लेण्ड रादाब दा बे बिथांमोना जाय फोसावगिरि बिथांमोना दिनैहाय राजनितिकआवसो गोदोबाय नामा बा राजनितिकजोंसो लोब्बा दं नामा? दा बेयो जोंहा साननो गोनां। बेबायदिनो नंबां जाबां जानला मोनला बेबायदि फोसावलाबायोबा जोंहा बेबायदि सिन्था सरसा खालामनांगौ जायो नङा होमबा लोगोफोर? दा बे साननो गोनां आरोखि ना। दा दिनैहाय बेफोरबायदि नंबां जाबां बेफोरबायदि रादाब होयोबा जोङो रायजो राजा बा जों जोङो बिदिखौ बारा साबजानाय मोना। जों बयबो गोसो गाज्रि मोनो नंथारै बेफोरबायदिखौ हगारलाबायोबा। दा बेनिखायनो आंनि बे जेबि चेनेलनि गेजेरजों आं बुंना होबाय। दा नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि नंखाय नंबां जाबां बेफोरबायदि फोसावलाबायनाया बारा थिग नङा। दा बेनिखायनो आंनि जेबि चेनेलनिफ्राय आं खावलायहरबाय। दा बे बाथ्राया आं बुंनाय गोसो गैयामोन। दा दिनैहाय नैबे नेरसोन बर'नि फंबाय बुंनाय लोगो लोगोसो आं बे बाथ्राखौ एसे बुंदेरनाय जादों। दा आंनि दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय मा बुजिखो बा मा मिथिखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर।